अन खालामना दोन बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जोंनि इउटुब चेनेलाव गासिबखौबो गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय ना मा होनो दानिया जोङो मोनसे भिडिअ बानायनो लादों बे भिडिअआनो जाहैबाय मैया थांनाय 2023 मायथाइनि 22 मे अक्ट'आव मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होदों बे रिजाल्ट होनायाव गोबाङानो पास जाबाय गोबाङानो ओमफ्राय माखासेया फेल जाबाय दा बेवहाय सिन्था खालामनांगौ जेबो गैया ना मा होनो सानसुलि नेक्स्ट ट्राइ अगेन माने नेक्स्ट बोसोराव आरो होफिननो हायो बेनिखायनो सिन्था खालामनांगौ गैया दा मेट्रिक आनजाद जोबबानो रिजाल्ट मोनबानो फरायनाया जोब्बाय बे नङा बेनिखायनो गासिबो फरायसाफोरा दुरबल जानो नाङा दा बे फरिखायावनो जोंनि न'निफ्रायबो सासे एग्जाम होदोंमोन बिनि मुङा मामोनलाय दैमु मा नाममोन दैमु ओमफ्राय फरिखा पास जादों फरिखा पास जादों दा एग्जाम होग्रा केन्डिडेट सासे दंमोन जोंनावबो बिनि मुङा जाबाय मिस दैमु नार्जारि नङा होमबा दा बेनिफ्राय बियो बेसेबां पार्सेन्ट मोननानै पास जादों होनदों 69% ना ओमफ्राय लेटारखौ गांनै मोनदों जाहैबाय माने जोङो एसे बुरजा मोनजानो लुबैबावदोंमोन होमब्लाबो दा मोनासैबो मा खालामनो नङा होमबा बेनिखायनो नैबे नों मा मोननांगौ नाम्बारखौ बियो बुरजा मोननांगोन आरो एबार माने टपार जानांगोन हागोन ना हाया नोङो टिभियाव ओंखारनांगौ माने हाया हा बेबो हायाबा नै बिथिं सासे जिरायना दंगासिनो दं बे हानांगौ हागोन ना हाया हायाबा मा जानांगौ जाखो होमबाथ' नोंसोर स्कुलाव हाबाबाबो जासिगोन ना मा होनो आब' बायदि जागोन दा जोङो बेनिफ्राय एग्जाम पास जानायनि जग्य होबाय मानसिफोरनो पार्टि जाहोबाय मिस्टि जाहोबाय जोङो थरसे ना थरनै थरसे जाहोबाय आरो बयनोबो गामिनि मानसिफोरनो ओमफ्राय जोङो बे जग्य होनायखौबो देखायगोन नायलांबाय थादों नोंसोरो ना मा होनो जोंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ मा खालामनांगौ साबस्क्राइब खालामनानै होनांगौ लाइक खालामना होनांगौ शेयार खालामना होनांगौ जादु देखायनो नागिरदों नै जादु बेसे गोबावनि बियो सानदो नै खैथा दं 1 2 3 4 5 6 7 8 93 दं जाहैदों नै बेहाय बोसोरसेनि लिरनाय बोसोरसे नङा क्लास 9 10 10नि गेजेरनिफ्राय होमबाथ' बोसोरसे 100था थांगोन होमबा बे बेसेबां दंदों 93 नों लिरनाय दा आं लिराखैलै आब'सो लिरदों आब' नों लिरनो हागोन ना इदि हाया लिरनांगोन ब्रा 93 दं बेहाय बापरे बाप मथा-मथि 7 माससोनि गेजेराव लिरदों जाहैदों 7-8 माससो जागोन आरो ना बापरे बाप Metrик pasan ini mesti rangkrak nih bebas ya rangkrak metrik pasan ini mesti deh
Nih mesti जाग्राफ्रा Nih बिसोरबो Nih belum kaprak Saksi tahunnya beliau tuh mulai roy ya Dek kenang lebar Original, pinai. Ini dindek. Hayan deh, hayan. Wow. Soalnya kebar.